नोंथांमोनखौ सोर लानानै थाङामोन मेगन अपारेशननि थाखाय? सारानो लांबाय सार। फैसा लादों नामा? लायाखै। लायाखै। नोंसोरखौ सोर लाङामोन? नोंसोर? औ। सारा मा नाम? गोजोनबायना गोजोनाखै? गोजोनबाय बाबु। गोजोनबाय। हेलौ रायजोफोर खुलुमबाय। नै दा जोङो बिनिफ्राय हस्पिटालाव थांसिगोन अपारेशननि थाखाय। दा बयबो ओंखारजोब्बाय खिन्थु सान्दुङा ओरैबायदि गोसा हस्पिटालाव लांनो गारियाव सोगासिनो दायो गाखोगासिनो बयबो गाखोनोसै मा लानाङाबो दोनलाबो जायो ओमफ्राय बे लेखाखौ लाजोबदों दा गासिबो औ लानाङा दे बे हस्पिटालनि रिसिप्टखौ लाजोबदों दा गासिबो लाफाजोब रिसिप्टआ बयबो लाजोबदो औ बे आंखौ दा मोननै मनासैगोनानै बावगारदों उदालगुरि टाउन हस्पिटालाव थांगासिनो दायो उदालगुरि टाउन बे लामाया सेबद्रायदोंलै बा गुसेब बे गेजेरनिखौ मोननैखौ बुफुलांजासै एकदम गारि गिदिर फिथिङो जा जारलानै नांहां जालायखायो नै गुसेब लखा नांहां मा जाहैखो नाव बड'लेण्ड ट्रेन्सपर्टना दा हस्पिटाल मोनफैबाय जोङो हस्पिटाला नैबेनो मोजां देखायनि मेगननि बेयावनो लाना फैदों दा मोनफैबाय आरो हस्पिटालखौहाय उदालगुरि टाउन जाहैबाय बियो फैगासिनो जोबनो गैया ओंखारनाया बेसेबा गोबां मानसि खोलायखानांगौ नै हाबनायाबो थांफानांगोन ना नोंसोरबो बड'लेण्ड नेट्रालाय थांजोब्बाय ओरैबायदि खस्थ' नै लामायाबो गिसिबद्रायदो हस्पिटालानो बुंजोब्बाय नै आयौ हस्पिटालाव बुंजोब्बाय नै बेबायदि आयौ बेनो हरदो लेखाया बेनो अबाय दा लेखाया अबाय दा गासिबो जोंनि मानसि बिरासो गोरान नै नायजोबदो गासिबो हस्पिटालानो बुंजोबखाबाय आयं नायखांबाय सुगार नायदों दा हाइ मोनदों ना ल' मोनदों खोन्थायाखैसै अबा दा डक्टरासो खोन्थासिगोन ने डक्टरासो खोन्थासिगोन दायो ओंखाम उखैयाखै ओमफ्राय उखैबाय थिगखोना उखैबाय ने आयं प्रेसारबो सुगारबो थिगैनो नर्माल होनदों मोननैबो नर्माल होनदों दा होमबालाय हागोन आदैमोनालाय सोंदोंना सोङाखै सोङाखैनो दाबो नायजानो मोनाखै आदै नायजाबाय बेखौल' नायखागोन ओमफ्राय नोंसोर सोंफिनाखै मा मोनदों मा मोनाखै
आयो जा लस खालामना लायोलै नोंसोरो मादैयाबो सोंफिनाखै केसलै नोंसोर नोंसोरखौ हारसिं नायोला मा मोनखो सार ना सोंफिननांगौ अब्ला खोन्थायो दा नोंसोर सोंफिनाखिसैबो दाहाय लेखायावसो फैनोसै रिपर्टआ उमुगा इदि होननानैहाय सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजनल' हादों दाबो टाइमा जाबाय 8था हरनि 10था जाबाय हरनि दासिमबो हाजोबा दा ग्रोन थानानै दं जों नेनानै दं 네가 문 가는가? 도스타라고 바지니야. 문화가는 지금 एसे खालामग्रोनायखौ जोथोन लानो गोनां जादों दा नायदो गासिबो बेयावनो दंजोबो नायदो एकदमबारे देहाखौनो लेथ्राल' मोनजोबखाबाय दा हाग्रोनायखौहाय लांना दोनहैग्रोनायसै ने बासजों दोनहैनायसै बासजों बासखौनो लाबोबाय ने बासजों दोनहैनायसै उफाय गैया हाग्रोनायखौहाय एसे खस्थ' मोनो ना टाइमाबो 10था जाबाय हरनि सासे सानै बावहाय नाय नुदों बे मुलिखौ सप्ता खनसे दिनाव 8 बार खरि बे नैबे जानाया बेयाव द्रप होना लानांगौ खिन्थु रानिं नङा दे बिदिनो 1 घन्टानि उनाव बा आधा घन्टानि उनाव बिदि होनांगौ नोंनि अपारेसन जानाया ओमफ्राय बे जाबाय जों साथाम सयजन बानायबावबाय आरोबाव 6 जन हाबावबाय दा न'आव थांफिनसिगोन गाखोजोब्बाय नै सासे सानै साथाम साब्रै साबा सय बबेनिफ्राय थांखो अपारेसननिया 7 8 9 10 11 12 बैथ' नङामोन 13 14 15 16 17 18 19 20 21 22 24 25 26 27 नैजों उदालगुरिनिफ्राय नै हरनि 3:30 हगारफिनबाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासखौ अपारेसन साक्सेसफुल कामरुप डिस्ट्रिक्ट जोंबो उन थांगासिनो साननै खस्थ' खालामनायावनो गासिबो लहरायजोबबाय मानसिफ्रा सेल सेला उन्दुनाय गैया गोजोननाय दं होमब्लाबो खस्थ' खालामनानै हरजों हर गोजोननाय लाना फैबाय गरिबफोरखौ जा हायो सारनि बिथोन बायदि मदद खालामनो मोननानै बे खाबुखौ मोननानै बेबायदि गोजोननाय दं बेनिख्रुइ आरो साबसिन गोजोननाय जेरावबो गैया सासे खिन्थागासिनो गैया बेबो नै गारि सालायनांबाय जोंनि सिगां बड'लेण्ड बास लांगासिनो दा अपारेसन साक्सेसफुल जानानै रङिया मोनबाय रङिया नोगोद अखा हादों
नायसिगोन नै अर्किड मेगन लासै लासै ओंखार लासै लासै सायासै दा खानाया साथ'वाखै दे दाख्लै सादोंमोन बेयाव लाइन दोनथ'नांगौ मोनसेखौहाय बांसिन जानायखौ मादै मेगना मा जाखो अपारेसन बहाय खालामहैखो माबा उदालगुरि मेडिकेल कलेज ना मा नोंसिनो थांना खालामहैदों ना सोरबा सार सांग्रां लांदों नोंसोरखौ गासिनखौबो जों गासैखौबो सार सांग्राङानो गासिनखौबो लांनानै खालामहैजोबदों सांग्राङानो खालामहैदों फैसा लायाखै दा ना लादों लायाखै दा दे ओमफ्राय दा माबायदि मोनदों दा एसे दाथ' गोदानखाय एसे सानाया दंथ'बावो औ ओमफ्राय दा डक्टर सांग्रां साराथ' नोंथांमोननो एसेबां अननाय होबाय दा डक्टर सांग्रांनि सायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो बिदिनो होसिगोन जों भटखौ बियो जोंखौ अनबाय जोंबो बेखौ अनफिनसिगोन गोजोननाय मोनदों ना मोनाखै गोजोननाय मोनदों आयं मेगना मा जादों मेगनाथ' आलौगासिनो दं दाबो ओमफ्राय बेखौ मानोथो माथेनांदों मानि थाखाय माबा जालामाखौ हासिखादों अपारेसन जादों ओमफ्राय बे अपारेसनखौ सोर खालामहैखो नोंसोरखौ थोनहरग्राया सोर सारानो थोनहरबाय मा नाम सारा सांग्रां सांग्रां सारनि सायाव मा बुंनो सानगोन सांग्रांनि सायाव जोंखौ अनबायब्ला बेखौ अनफिननांगोन बेनो आंनि गोसो आं दस्रावबो गैखामोन गोसोखौ खुसि मोनदों दा औ खुसि मोनदों आयं माब्रै दा खबर सबर खबराथ' डाक्टारनाव थांनानै मोजाङैनो जाबोबाय दाथ' मेगना खेवथ'वाखै नुनायफोरखौबो माबायदि नुदों एसे खोन्थानो हागौमोन जोङो दा नुगोन बायदि मोनदों ना मोनाखै गोसोआव मानोथो नुवा जानो डाक्टारजों नोंथांमोनखौ सोर लानानै थाङामोन मेगन अपारेसननि थाखाय सारानो लांबाय सार मा नाम सारालाय सार सांग्राङा लांबाय फैसा लादों नामा लायाखै दा फ्रि दा फ्रि इसोरनि बदल इसोर जानानै थानानै जोंखौ लांबाय रैखा खालामबाय डक्टर सांग्रां साराथ' नोंथांमोनखौहाय फ्रियावनो अपारेसन खालामना होबाय दा नोंथांमोना सार डक्टर सांग्रांनि सायावहाय मा बोर सारस्रि हरनो सानो बिराद मोजाङै मोजां थांनानै थाथों फिसा फिसौ ग्रोम ग्रोम मोनजाथों आरो बेहा माबा मोनसे थांखि दंबा देरहाथों आरो आयं गोजोनबायना गोजोनाखै गोजोनबाय बाबु गोजोनबाय एकदम खुसि मोनदों दा गोसोआ नोंसोरखौ सोर लाङामोन सार सांग्रां ओमफ्राय दा न' सफैफिनबाय ने सानबेसे जाहैखो मोजों सानबेसे साननै हरनै